बिदिलाय साकरि हिसाबै जेबो गैया फिसा फिला फालांगि मावदलाबायो। दे जायो सोलिनो हानाय अबस्था जाबानो जायो ओरैनोथ' बेकार जिरायना थानाय नङाना। जोंथ' बिमाबो आंबो सानदोंमोन एसे फिसा फिला साकरि मावनायफोरावनो हरनो होननानै गावसोरनो मालाय गोसो थोलायखायोनो बेजोंनो जुलि जागोननो होनबाय नालाय माथो होननो जोंलाय आरो गाव गावनि फसायलायनायफोरबायदिनो जाथोंसै। दानि जुगावलाय मबाइलनि जुग सोर फिसाफोरखौथो बुंनो हाबावनो गोसो थोनाय गैया होननानैहाय गासैहाबो मालाय गावबागाव पार्टनार सायख'नानै लाखासै। बिमा बिफानि गोनांथियानो गैला दानि जुगाव। दे गावसोर सानैनो गोसोफोरा गोरोबलायदों मिलायदोंबालाय आरो माथो गावसोर मिथिसिगौ जानो रोङो रोङा बिमा बिफानि दायथ' बायदिलाय दायथ'खौ फोजोबनानै होनांसिगोन। औ जोंबो बेखौनो सानबाय। हाबायाव गासैबो थांजोबदो गाजा गोमजा जासामना फैदो आरो आंनि फिसा ददेनि हाबायावहाय गासैबो थांजोबोबा आंनि फिसा ददेया गोजोननाय मोनगोन आरो जोंबो गोजोनगोन। दे जागोन दे नोंथां मानो थाङा जानो थांगोन जों गासैबो न'खरैनो थांगोन दे। आबै नै आंना फिसौआ। बा मालाय बिनासो फिसौआबो देरगुलायथारबाय हनै। फै आबै फै। फै आबै सना फै। देरनायालाय देरबाय खुगायानो लाजाला तेव खोनासंनोनो हालायलाया मालाबा। आबै सोर बियो? आलासि आबै आलासि नोंनि मादै ददेनि बाबा। आबै मा नाम नोंनिया हो आबै? आंनि नामा इसारानि सना। बा इसारानि सना जोबोद गोलावथार माथो नामा रानि नोंनिया। माबा नोंथां नाम मोजाङा इसा ओइ न'खरनि मानसिफोरा अननायजों ओरैनो इसारानि सना होननानै बुङो दा बेखौनो सोरबा नाम सोङोबा इसारानि सना होननानै डाइरेक्ट बुंखायो। आबै थिगानो जादों मोजां आबै मोजां। ओमफ्राय आबै नोंखौ सोर अनो न'खरनि मानसिफोरा? आंखौ ना गासैबो अनो मामि पापा आबौ आबै आदै गासैबो अनो ओमफ्राय मादैयाल' अना आंखौहाय। मादैयालाय नोंखौ मानो अना जाखो? आं मिथिया मादैया आंखौ मानो अना आंथ' मोजांसोना आंखौ मानो अनाथाय मादैया। आबै मा बुंलाबायदों नोंलाय मानो अना जानो मादैया अनोथ'। नोंथां गथ' मानसि मालाबा दुस्थु खालामबायबा बिमादैफोरा एसे रायो बुयो नालाय बेखौनो गोसोआव लायो अना होननानै बुङो मानसिफोर सोंबा। बेथ' जाखागोन गथ'फ्रालाय आरो। दे बिदिब्ला आं थांनोसै गासैबो हाबायाव फैथार दे आसा खालामबाय। मामा सना ए नै माथो आलासि दंफैयोमोनलाय बेलाय ददेनि बिफा आदै नङा आरो आदै? औ नानि हाबानि खबर होफैदोंमोन आङो गासैबो फैजोब दे हाबायाव दे जागोन दे आदै मानो थाङा जानो बेलेगनि हाबायाव थाङाबाबो आंनि लोगो ददेनि हाबायाव आं थांथारगोन। दे बिदिब्ला आं थांनि आरो माखासे मानसि लिंबावनांगौ दङ गामियाव दे। नै बिहामजो जोंना आबै फिसानि खुगाया बांद्राय जाथारबाय मिथिगौना आलासिनि सिगाङाव मा खोन्थानानै होदों बियो? मा खोन्थादों आयै? मामि जेबो होनाखै सोंबाय ददे बिफाया नोंखौ सोर अनो जा अनानै होबायना गासैखौबो अनो होनबाय बिमादैखौ अना होननानै बुंना होबायना माबा सानलांखो बिबा? मामा मानो बिदि बुङो नोङो मानसिफोरनि सिगाङाव मादैया अना होननानैहाय? हामाथ' बिदि बुंनो हामा मादैयाबो जोंनि न'निनो मानसि नहय मानसिफोरनि सिगाङाव मादैयाबो अनो होननानै बुं दिनैनिफ्राय दे हामा नङाबा मादैया नोंखौ बोराबगोन हो मादैया नोंनो गस्ला होफैनाय नङा जाग्रा होफैनाय नङा। नङा मादैया अना आंखौ अनखाया मादैया आंखौहाय जायाबो आं बिनि होफैनायफोरखौ जेबो होफैखाया बेयो आंनो अना बियो आंखौ। नै गथ' नोंखौ बुगोन आङो साला खोथा बुंबा मानिया बियो। हामा गाबा सिख्ला मानसियानो गाबो नामा गाबा। एबार खनसे नों सोरनिबा सिगाङाव बिदि बुंबावोबा नोंखौ थिगसे बुगोन आं खानानै साला। थांखाया आं नोंनि खाथियाव थांखाया आङो नोंखौ बुयो। पापा मामिया आंखौ रायदों। इसायालाय मा जाखो गाबै थांबाय दे।
दखानाव मेथाइ जाहैनोनो फैसा बिबाय थानायालाय आंनावहाय फैसा गैया बेनिखायनो रायदोंमोन आं बेखौनो गाबना थांबाय आरो बियो। आयै आं फंनैसो नोंजों बाथ्रा रायलायनांगौ दङमोन। मा बुं मा खोथा? आयै होजों न'आवहाय आंनि आइया हारसिं गोजोनाखैनो बेनिखायनो फैनो नागिरदों। ए दे फैथों ना फैथों आलासि जाफैदों साननैसो थानानै थांथों आरो। साननैसोनि माने आयै बेयावनो थाखासिगोन। मा बेयावनो थाखासिगोन? औ दायो नै आंखौ जोथोन लानो थाखाय मानसिबो नांखागौ नालाय बेनिखायनो आइयानो फैनानै थाफैथोंसै। नोंखौ जोथोन लानो मानसि नांलायगौ आरो जोंनो दंखायोना। नों मावनाङाथ' जेबो जोंनो मावगोन मानोथो मानसि जोथोन लालायनो नांगौ जालायखो? सोरांस्रि आं नोंजों रायलायाखै नों गेजेराव हाबदेरनो नाङा। आंनि बिमा आं गोसोबायदि खालामनो हागौ। नोंनि नोम्मा थायोबा नोंनि नोम्मानि थाखायबो नोङो सानगौमोन। नों जेबो दाबुं सिरिथारनो। औ बिहामजो सोरांस्रि बिहामजो थिगखौनो बुंदों दा। मा जोथोन लानो मा खामानि दङखाय खामानियानोसो गैखाया माथो जोंनो मावखागोन। न'आव नों मानसि लाबोना लाफैगोन नोंसोरनो माथो संनाय खुरनाय न'खरनि खामानिखौनो मावनो हिंसालायबाय थायो। सानैसोनि ओंखाम जानायखौनो माथो नोंसोरो हिंसालायबाय थायो आरो मानसि लाबोना लाफैनानै दावराव जाबावाथ' नोंसोरो संनो खुरनो हिंसालायबाय थानाय नङाथ' नोंसोरो। बिदिब्ला आंनि आइया फैनो नाङा आरो ना? आंनि आइया जाफैसिगोन बायदि मोनदों नामा? रावबो आंनि आइनि थाखाय खस्थ' खालामनो नाङा दे नांगौबा आंनो खस्थ' खालामगोन। जोमै नों खोथाखौनो मालाबाबो सिदा सिदा थाबैनो बुजिनो नागिरा। फंफ्रोमबो खोथायावनो हेब्लु हेब्लाल' जाबाय थायो नोंहा मानो? नोंनो माथो संनाय खुरनाय सानसे संनांबानो बेसेबां रागा जोङो आरो सासे मानसि फैनानै थाफैदेरगोन बेनो टाइम मथे जाहोनांगोन लोंहोनांगोन। जोंथ' आरो मालाबा बिदिबो हाया जानो हागौ। न'खरनि मानसिफोरा गासैबो बेस्थ' थाजोबो। नोंबो मावनो हाया जानानै थागोन आंबो फिसाजोजोंनो सानसे थाफानो गोनां जाखायो। बेखौ बिलाइ बेखौ थुखैलाय बेखौ फुथुलायनायावनो दिन थांखायो। न'खरनि दाउ अमा बोरमा बेफोरखौ नायनायावनो दोस्लायनायावनो आदार होनायावनो समा थांखायो। जाबायसै आरो जेबो दा बुंसै बुजिबाय आङो नोंसोरो मा बुंनो नागिरदों। माने डाइरेक्ट बुंना लाबोनाङा फैजानो बारो होनानै। बिदि नङा बिहामजो मानसि सासे फुसिनो हायो जोङो एसेबां दुखिया नङा। नाथाय नोंसोरनि न'खराव खेलें-खेजें जाबाय थानायखौसो आं लाजिखांनाय मोनो। संनो खुरनो जानोनो नोंसोर हिंसालायबाय थायो आरो सासे मानसि फैनानै दोनफैगोन लाबोगोन थाफैगोन जोंनि न'खरखौ नुयोब्ला मा साननांगौ मा बुंगोन? लासिसे नुसासो जागोन बेखौसो बुंदों। लाबोनो बाजानायनि खोथा नङा बियो एसे साननानै नाय खरसा पातिनि खोथा थायो। जाबाय आयै बुजिजोब्बाय आङो। नोंबो माने आंनि आइखौहाय थाफै जानो बादों। नाङा नोंसोर आंनि आइनो सङै खुरै जाहोनो नाङा। आंनो उदै गेन्द्रे लानानै सङै खुरै जाहोगोन आंनि आइ। आंनि हौवानि खामायनायजों आं जाहोगोन। खरसा पातिनि खोथा बुंदों खरसा पातिखौथ' आंबो हिसाब लायोब्ला आंबो गोबां बुंनो हायो। आंनि हौवानि खामायनायफोरखौथ' नोंसोरबो जागासिनो ना। नोंसोरल' जानो मोनो नामा आंनि हौवानि खामायनायखौ? आंनि बिमाया जानो मोना नामा? जाबाय आयै नोंसोर जेबो दा बुंसै बुजिजोब्बाय आङो। मा होननानै मा बुजियोथाय बियो? खोथाखौनो मोजां रायलायनो साना मोजांखौनो बुजिया जोंखौबो मोजां बुंस्लाबनो होआ गावनि अं बिदियावनो थायो। दे फैयोबालाय फैथों थाफैथों जोंथ' बाजायाखै। बेनो आरो खोथाया न'खराव दावराव दावसि जाबाय थायो लासिसिं जायोना बेफोरखौसो बुंनो नागिरदोंमोन आङो। बुजियानो माथो हनै खोथाफोरखौनो। ओइ बिहामजो ओरै फैलाय। मायै नै सोरांस्रि बिहामजोखौ लिंहरगासिनोमोन आङो। बहाथो थांदों बेलाय मा मावहैदों? सेनाबो फैयाबो। बिहामजो मा खोथा आयै? आंनोबोथ' बुंनो हायोना। सोरांस्रियाल' मावनो हायो आरो माबाफोर मावनांगौबा बुंना आं मावगोन। दानियालाय माथो सब समाय सोरांस्रिखौल' जाथारसै माथो आयै नोंसोरो। आंखौलाय मानोथो लिङा आंखौलाय मानोथो नाङा? मा खोथा? दे बुं आं मावगोन आयै। जेबो नङा बिहामजो खामानि नङा। खामानि थाबालाय नोंखौनो थिनगौमोन दा आङो। दहय ददै फिफा फैदोंना गाबोननो हाबाया अकस्मात खबर होफैबाय। दायो नै हाबायावबो थांनांगौ बेनिखायनो र' ओइ सोरांस्रि बिहामजोखौ एसे मोखां साफा खालामहोना लाना फैनि आङो। सिगां खालामनायाबो हामा जाफिनबाय। नंगौ नामा? सोरांस्रिया मालाय देलायलाय थांसिगोन होनबा हाबायाव। मा आयै आंखौ गाबज्रिदों? बहाथो थांबाय थायोनो? इसाखौ थुखैदोंमोन आं थुखैनानै फुथुना गारबोबाय। ओमफ्राय मा खामानिमोन आयै? थौ टाउनाव थांनानै फैनि। मानो आयै टाउनाव? आंथ' मैयासो थांनानै फैदों। गाबोन आयं ददेनि हाबायाव थांनांगौ ना मोखांखौ एसे साफा खालामना लाना फैनि थौ। नंगौ नामा आयै? थांगोनथ' मानो थाङा जानो। दाखालि मोखां साफा खालामनानै जि मोजां मोनलायदोंमोन आङो हामासो जाफिनबाय। बा मा खोनासंनो? ओमफ्राय आयै ओंखाम ओंख्रिखौ सङाखैनोमोन दे सानजौफुनि? नै आइ नों न'आव थाथ'दे आइ दे जों एसे टाउनाव थांनानै फैनि।
देहाया बांद्राय अजायाखैब्लालाय आइ ओंखाम ओंख्रिखौ लासै लासै संनानै दोनदो दे ओमफ्राय बोरमा मोसौखौ आङो दोस्लायना फैखाबाय दैबो दौनानै फैखाबाय आङो नोङो दा ओंखाम ओंख्रि संखांनानै अमानो आदार होबानो जाबाय दे आइ दे औ आंलायफोरखौ मावाबालाय आरो माथो मावनानै थानो न'आवलाय थांनानै फै आं मावनानै दोनजोबगोन आरो जुदि नोंनि जि जोम सुनांगौ दङबालाय बेरना गालां सुनानैबो दोनगोन आङो बिहामजो माखौबाफोर बोराबदों नामा आइ बोराबनाय बायदिसो मोनबाय माथो आं नोंखौ बोराबाखै मानो बोराबनो आंलाय बोराबनो रोङाथ' आङो थांनानै फै दे ओमफ्राय बिहामजो बायसान्स जों एसे मोनाबोयोब्लालाय लासै लासैनो ओइ बोरमाफोरखौ मोसौफोरखौ लाबोना दोनफै दे खाथियाव दे ओमफ्रायनो जोमै मामाया उन्दुदों दा गाबबाय बायनो हागौ सिरि मोननानै नागिरनो हागौ एसे नाहरथ'दे जोमै दे अननानै एसेबां खामानि थिनबाय अबे मोनसेखौ गोसोआव लानो आंलाय मानसि फिसाबो बोरमा फिसा अमा फिसा मोसौ फिसा फारसेनिफ्राय ओंखाम ओंख्रि जानाय लोंनाय दे ओमफ्राय बिहामजो नोंनो माबाफोर नांगौ नामा क्रिम थाव लिपस्टिक देलायग्रा माबा माबि हो नाङा दे मा नांगौ मा नाङा बेखौ न'आव सोंस्लायस्लाय गोसो दङबालाय आंखौबो लानानै साफा खालामना लाना फैनो हायो सासेखौ टाउनाव सासेखौ न'आव मा लाबसै आयै थांलादां जोमैखौ माथो आङो बोरैबासो मोनबाय खोथा बाथ्रायानो माथो लाइनाव फैयासै बुंनायनि रायलायनायनि बिनियालाय बिदिनोखासै मानसियानो रायलायनायानो बेना खायथ्राखासै थौ थांनानै फैनि थौ अमा बोरमा मोसौ न'खरनि ओंखाम ओंख्रि आयु फारसेनिफ्राय आं नायजोबनांगौ आरो बेनि सायाव मानसि फिसाबाव बे न'खराव आङो ओरैनोसो बिहामजो जाफैबाय बायदि मोनबाय आङो बालबुरैया अमाफोरखौ हागौ हाया माथाम माब्रै फिसिनानै दोनगोन आंहासो होबाय था आदार मामि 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 नोम्माया देलायनो थांदों नोम्माया एक्ट्रेस जानो थांदों नोम्फा गोदा लाना खारसिगोन नोंनि नोम्माया देलायनो साला नोम्माया देलायगोन आंहासो थो नोंसोरखौ नायनो फारसेनिफ्राय अमा बोरमा मोसौ मानसि आयै अमानि गाबनायखौ खोनासङै खोमायानो आलौजोबखाबाय आंनि अमाखौ आदार होनानै स्रि दोनलायबाय दायो मानसि फिसा जालायबाय आयै नोंखौ गथ' नैहाय स्रि थाइबा थाखादों आङो स्रि थाइबा था नोम्माया साला देलायहैदों आं नोंनि गाबनायखौ खोनासंनांगौ नोंखौ नायनांगौ आङो थाब जल्दि थाब स्रि बाहेराव अबाव गेलेहैयो थाब साखुन्द्राफोरजों लांजायो ना सैमा फाग्लाजों अरजायो बाहेराव थां आंनि सिगाङाव गाबनानै खिन्थिबाय थानाङा बेयावहाय खोनासंनो बायो आङो थां जल्दि थां ओंखारलां बेनिफ्राय दानो ओंखारलां गोमाहैबाय था सोरनि फिसा हाया आङो फारसेनिफ्राय नायनो जाफै नोंसोरो दा ओंखाम ओंख्रि ओरैबायदि संना दोनगोन आं संख्रि गोबाबनो साला जाफै गोथाव जाफै आयै नों सफैबाय औ फिसा आं सफैबाय न'आव रावबो गैया नामा जावैसो मोनालाय गैया न'आव रावबो गैया आं हारसिंल' दङ आफाजों अलंबारजोंलाय सानफ्रोमबो डिउटियावनो थांखायो मिथिया देरहाया बहा थांदों जौफोर लोंना थाहैलायाखै बे बहाबा आरो सानैयालाय मालाय आइजों सोरांस्रिजोंलाय मालाय टाउनाव थांदों दा देलायनो होमबा न'आव रावबोआनो गैया माथो ओमफ्राय फिसाजो आं थाफैगोनखौ न'खरनि मानसिफ्रा मिथिजोबखाबाय दा आइ आरो सोरांस्रिया मिथिदों खोन्थादोंमोन आं दहाय रावखौबो जेबो जिंगासिनांगौ गैया आयै नों आंनि न'आवसो फैदोंथ' आं नोंखौ जाहोगोन आंनि खुगानि खामायनायजों आं नोंखौ फिसिगोन आयै नोंनि आंनि खोथा नङा फिसा बेयाव आं बेयाव थाफैगोन गासैबो न'खरनि मानसिफोरा सुखुनाय जानांगोन ना आयै नों माखौ एसेबां सिन्था खालामदों आं बुंदोंना आं दङ आबै फिसायालाय हो आबै फिसाखौबो लांफादों नामा आयै नों सफैदोंल' दै गरदसे लोङाखै दानो आबै फिसा जाबाय बाथौथायफोरखौ ओरै माबानि खरा गरम जानानै दङ फुंनिफ्रायनो आरो आबै फिसा माथो जादों मा जानो आरो आयै न'खरनि फारसेनिफ्राय नायजोबनाङो आङो अमानिफ्राय बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय न'खरनि ओंखाम ओंख्रि आरो बेजों लोगोसे गथ' फिसाखौबो नायबावनांगौ आङो अबे मोनसेखौ हयथ' खालामबावनो आङो देलायफुंबाय आयै न'खरनि माखासे मानसिफोरा बेराय आं संनायखौ जाफैगोन मावख्रुब दोनबाय था आङो हा फिसा हाबा जाबाय जेला बिहामजो जाबाय जेला न'खरनि गासैखौबो मावनोबो गोनां जाखागोन दा बेखौलाय मानोथो रागा जोंखो न'खरनि गासैबो बेस्थ' दङ नों न'खराव दङ जिहेतु न'खरनि गासैखौबो मावखानांगोन नों बुजिया आयै नों बुजिनाय नङा
आंसो मिथिगौ आरो आंसो मिथिगौ दे ओरैनोबाबो नोंहा दरजा एसे खमखा ओमफ्राय आबै फिसायालाय बहा थांदों मिथिया बहा थांखो ओंखाम ओंख्रि संनानै अमा आदार होनानै मेंग्लिजोबखाबाय आरो बेयावनो गथ' फिसाया एं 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 गाबफैबाय थायो मेंनायजों बेनि गाबनायखौ खोनानायजों एकदम खर'आनो गरम मोनजोबबायमोन आं फंसे सोबानानै न'निफ्राय देरनहरबाय आङो बहा थांखो मिथिला हा गथ' फिसाखौनो बिदि खालामबाय हा बिमा गैया रावबो गैया बहा थांदों बहा मादों लामायाव गारि थांलाय फैलाय आयै माबा मोनसे जानांगौबा मा जानांगौ जेबो जाया बियो जेबो जानो रोङा आयै मा आखलहाय फिसा नोंनिया बिमा बिफाया फैनानै सोंफैबा मा बुंगोन नोंलाय बहा थांदों नंमारगौथ' आंखौथ' ओरैनोबाबो नाय होननानै बुंनानै गालांखादों लामायाव गारि थांलाय फैलाय माबा मोनसे जामारोबा दोखो बुखागोन आंखौ अलंबारा आयै थौमारलाय लामाथिं नायनि बहा थांमारखोथाय गथ'आ आयौ बोरैबा गारिफोरजों सुख्रेम जाबासो थलाय मानो मोजां खामानि मावा नोङो मानो मोजां खामानि मावा दायो बहा थांखो बहा नागिरना मोनबावनांगौ थौ गोख्रै थौ